मागो दमासिनि नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। नै दिनै जोंबो मागो दमासिखौ बिथा लानानैनो मोनसे बेरायनो ओंखारदोंलाय। अब्ला नोंथांमोनाबो खोब समफोर बयबो बेरायखांबाय जानांगौ, नाथाय जों दिनैसो फार्स्ट टाइम आइ फवालि होननानै ओंखारबाय। अब्ला जों नायनि आइ फवालि ब्रिजखौ नुफेराखै, बेनिफ्राय जोङो बेखौ नायनायजों लोगोसे पिकनिक स्पटआव बेरायनो थांनाय, दा ओंखायनो नोंथांमोनाबो थांबाय जानांगौ। अब्ला जोंबो दिनै थांनि, अब्ला नायनि फै। फुरा जेरैबो रंजाखावनाय। गोगोम गिदिरलै। गराय गारियाव गाखोबाय dia गराया white, गराया white. सैमाया एसे गिदिर। ini tren fैलायबाय, tren fैलायबाय, tren fैलायबाय. Expo hubnya sekarang juga. Foto session, foto lama, nah, ada. Oh iya, foto lazimnya. Oh iya. Oh iya, dalang. Very good. Benar. Dia mesti tahu. Oh, tidak. Sampai. Tadi sesam sedang isi. Dapat.
Itu laगाखौबाय लास्टआव जाबाय गोजोनबाय हा गोजोनबाय फैदो बेखिनियाव फोजोबनोसै दिनै थांसै बैयाव गाखोबाय जों थांबाय नैबेनोमोन फ्रन्ट साइड जुरा आरो ओरैजाय ब्रिज थाबाय हनै ब्रिज थाबाय थांसै गारिया बावनो बाय बाय भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नोंथाङा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो थेंक इउ बाय बाय